लोगोफोर गुड मर्निं आसा खालामो नोंथांमोना मोजाङै दङ आंबो मोजाङै दङ नोंथांमोना जुदि आंनि इउटुब चेनेलाव गोदान फैदोंब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय दिनै ओरैनो मोनसे वार्म आप खालामनो फैदोंमोन आरोना एकदम फुङावनो गुवाहाटियाव गोदान नालाय मिथियाबो माथिं मा दङ ओमफ्राय ओरैनो खारै फैनायाव बेखौ मोनफिनबाय आरो नै जायगाखौ बे जायगानि नामानो जाबाय नै नायना लाबानो जाबाय स्क्रिनाव बेनो आरोना जायगानि नामा थ' नायलांबाय थादो नोंथांमोना आं मोननैसो बारनानै देखायनोसै नोंसोरनो भिडिअखौ मोजां मोनबा लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामनो हाबानो जाबाय नायलांबाय थादो भिडिअखौ नायना माबायदि नांगौ अननानै कमेन्टआव फोरमायहरबानो जाबाय कमेन्ट खालाम दे कमेन्ट खालाम नोंसोर कमेन्ट खालामथारा जायगाफोरखौ माबायदि नुदों अननानै कमेन्ट खालामहरबानो जाबाय थ' नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन बाय बाय बेखिनियानोमोन दिनैनि थाखाय बा केमेरामेन गैया नालाय बेनिखायनो बारा लानाय जादिया आरोना जि लादो हारसिंनो दोननानै लाबाय थ' भिडिअखौ नायनानै मोजां मोनब्ला अननानै लाइक शेयार साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय बाय बाय